गोजोन फुंबिलिनि बयखौबो बर' निउसनि गोदान खौराङाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम नायलांगोन आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै शेयार आरो साबस्क्राइब बानायदो। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। अरां पुलिसनि सिग्रोमनायाव 25 केजि 330 ग्राम आयेन बेरेखा गान्जा जब्द खालामदों आरो सासे गान्जा फालांगिरिखौ हमनानै जोबथेसालियाव दैथायहरनानै खौरां मोननाय जादों। बे जाथाया जादों उदालगुरि जिल्लानि अरां पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव 12 नभेम्बरनि मोनानि 8:30 रिंगासोआव 25 केजि 330 ग्राम गान्जा जब्द खालामनो हायो। पुलिसआ अरांनि बेगानाबारि गामिनिफ्राय गान्जाखौ जब्द खालामो। मख'नो गोनांदि पुलिसआ फां जगायनायनि सन्देहआव जमरुद्दिन आली मुंनि सासे सुबुंखौ खायो। पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला हमजानाय सुबुङा अरां पुलिस थानानि सिङाव थानाय बेगानाबारि ओनसोलनि रुंसारि सुरज आलीनि फिसाज्ला जामरुद्दिन आली 35 बोसोर बैसोनि होनना सिनायथिनाय जादों। अरां पुलिस थानानि अफिसार इनचार्ज हिर'ज्यति दास, सिआइ सुरजित हाजरिका, एसआइ आब्दुल राब मण्डल, तामिजुद्दिन आहमेद आरो कनस्टेबल जनायसन संमा, खनजामा राफा, 27थि एफिबिएन लेन्स दैदेनगिरि मिन्टु दास, प्रफुल्ल बसुमतारी, केमराज काटी बादर आरो उदालगुरि जिल्लानि गाहाय मावख'गिरि पुलकन हाजरिका, एपिएस रौतार सार्केल अफिसार उत्पल शर्मा बिथांमोनाबो नुजाथिनायाव बे अपारेसनखौ मावफुंनाय जायो होननानै खौरां मोननाय जादों। मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ माजुलियाव बिफानारि खामानिफोरखौ नायफामफिनदों। बे मेलनि गेजेरजों मन्त्रि बिथाङा गामियारि जिउ खुंनायखौ गोख्रों खालामनाय आरो ओनसोलाव अरायथा जौगाखांनायखौ बांहोनो थाखाय सोलिफुबाय थानाय मावथांखिफोर, हाबाफारिफोर आरो बिफानारि हाबाफारिफोरखौ नायफामफिनदों होननानै मिथिना मोन्दों। मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा बुंदों दि सरकारा गासै जौगाखां बिथांखिफोरखौ थि समाव मावफुंलांनो आरो मोजां फिथाय मोननो थाखाय माखासे आसनिफोर दं होननानै बुंथियो, जाय माजुलिनि सुबुंफोरखौ थोंजोङै मुलाम्फा होनो हागोन होननानैबो बुंथियो बिथाङा। क'क्राझार मुलुगसोलोंसालि फरायसा आफादनि गोदानै सायख'जानाय सोद्रोमाफोरनि समायखिरा लानाय हाबाफारिखौ मैया क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि फरायसा आफादनि सोलिफुबाय थानाय सोलोंथायारि सत्रनि थाखाय खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियाव गोदान मावख'गिरिफोरखौ नेमखान्थि बायदियै थिसननाय जायो, जाय बिथांमोना फरायसा समाजनि फारसे दैदेननाय सैथोथि आरो सिबिनायनि बेसेनफोरखौ फोथांना लाखिनो समायखिरा लायो। मुलुगसोलोंसालिनि मावख'गिरि, फोरोंगिरि, सोद्रोमा आरो फरायसाफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन आरो गोदानै सायख'जानाय थान्दैफोरखौ हामलायथि बावहरो होननानै खौरां मोननाय जादों। क'क्राझार आमगुरियाव मोनसे गारिनि जाब्रबथाय जादों। मैया बेलासिनि 2:15 रिंगासो समाव कारिगाव क'क्राझार लामायाव आमगुरि ओनसोलाव मोनसे गारि जाब्रबथायाव सासे सुबुङा जोखोम जायो होननानै खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला क'क्राझारनिफ्राय बङाइगाव थांनाय गारिया मोसौफोरनिफ्राय बारग'नो नाजानाय समाव लामानिफ्राय स्लिप जायो, जायनि जाहोनाव गाखोनाय सुबुङा गोब्राब जोखोम जायो होननानै खौरां मोननाय जादों। जोखोम जानाय सुबुंखौ क'क्राझारनि सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि (CIT) नि रेजिस्ट्रार चैताली ब्रह्म होननानै सिनायथिनाय जादों। बिथांखौ थाबैनो फाहामथाय होनो थाखाय क'क्राझारनि गंसे देहा फाहामसालियावबो लांनाय जायो होननानै मिथिना मोन्दों। बावखुंग्रि हाजोनि साखाथियाव इउपिपिएल दोलोनि मावफारियाफोरनि मोनसे जथुम हाबाफारि खुंदों। क'क्राझार जिल्ला कमिटिनि बानजायनायाव बावखुंग्रि हाजोनि नामदानियाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गासै इउपिपिएल दोलोनि मावफारियाफोरनि लोगो हमलायनाय आरो सावराय जथुम हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारियाव बाहागो लायो इउपिपिएल दोलोनि आफादगिरि थामहिनबा बिटिआरनि बारग' सिएम प्रमद बर'जों लोगोसे एमएलए लरेन्स इस्लारि, जिरन बसुमतारी, बारग' एमसिएलए माधब चन्द्र छेत्री आरो गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लादों होननानै खौरां मोननाय जादों। सासे लाइमोन बर' सिख्लानि आखायाव गोबां रोखोमनि सावगारि आरो मुसुखा बानायनायनि जादु दङ। सावगारि आरो मुसुखा बानायनायजों समाजनि थाखाय बिहोमा होलांनो आरो समाजखौ जौगाहोनो प्रियंका बसुमतारीया मोनसे थांखि लादों। आथिखालाव बिथां प्रियंका बसुमतारीया गावनि रोंग'थिजों गेदेमा सुबुंफोरजों लोगोसे जायखिजाया मुसुखा आरो सावगारि बानायो होननानै खौरां मोननाय जादों। दासिमनि खौराङा एसेनोसै। अन्नानै खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब बानायदो।